Hai logoper खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं लोगोफोर जानायाव लादों दिनै अमा बेदर ओमफ्राय भिन्दिजों माबाजों जोगोनार बिजौ रुनाय ओमफ्रायो थारुनजों ना थारुनथ' नङा बियो सुजिजों ना ओमफ्राय लेबु सामब्राम बानलु थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो अननानै बिराद गोथाव जादों भिन्दी बयल खालामनाया बे बिगुरखौ आं जाया गारबाय आं सोरबाफोर भिन्दी ओमफ्राय जोगोनार बिजौ बयल खालामनायखौ जाफेराखैबा ना जा बिराद गोथाव मोनजायो
मोजां थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन